Onita. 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 Kristina lagi dan nama. Itu Onita, Sona. Onita Sona nomor Sona. Onita Sona. Dan posto kalam nan sedang. Labade khusus bye bye aja berde. मैथा इसे जेराव थांनो बार खोलो खोलो बार जोंनि जोबथा जिउ सावथुनखौ दिन्थिफुंगोन ओंखायनो सावथुन मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना जोंनि जोबथा जिउ सावथुनखौ नायनो गोसो दङब्ला थाबैनो बे बोसोरनि खुलुमबाय साबसिन हामसिन आंनि मैथा सावथुन इउटिउब चेनेलनिफ्राय मैथा प्रडाक्सननिफ्राय जोबथा जिउ दा फैनानै नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खाग्राबारियाव दंफैयो दान्दिसे समनि उनाव बेवहाय बेखौ जोबथा जेनगोन जिउ सावथुनखौ बेखेवनाय जागोन जोंहा बेवहाय आं हांख्रायजानाय गोबां आलासि सुबुंफोरनि बिथांमोनाबो लेंहरनाय जादों सफैनो बेवहाय हाबाय माबायदि बेखेवनाय जागोन आरो सावथुना नायगिरि माबायदि नोंथांमोना नोंथांमोना बेवहाय मा थाब थाबै मोसागोन नोंथांमोना फैनानै नायलांबाय थानो जोंनि हागोन टिभि बान्दाराव आंनि टिभि फंबाया दंफायो लाफैनानै नै साइनासालि सिङाव दिदोमै जिरायफैनो थाखाय I love you खावलायहरनाय नोंलै थाबाय I love you. गोसोआव I love you लाखिनाय जों बारा नोंथांमोन स्राङाव नुजाया Nuria. जों दान्दिसे समनि उनावनो एकदम दिनैनि जा देन्जारसो हाबाफारि जों जोबथा खाथ्रासो जिउ एसेल' सावथुन देखायनि देखायनाय हाबाफारि हाय बेखौ जों फोजोबजेनगोन ओंखायनो खोमसि जाबायलै रायजोफोर नोंथांमोनखौ नायलांबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय आंनि नाजानायाव बे बर' सावथुन मुंदांखा सावथुन आलायारना देग्लाय मोगथां महराव मोनफिनबाय मुम्बाइनिफ्राय बे फिल्मखौहाय फिल्म इनस्टिटिउटनिफ्राय लाबोनानै दायो जोंनो माहारिनि गेजेराव गोनां दङ दायो फिल्म नोंथांमोना जेरैबायदि दिनै बेवहाय नायबाय फिल्म हल गैया बेबादि अबस्थायाव नोंथांमोना सावथुनबो नायनो गोनां जादों दा देग्लाय बिथांमोना थांखि लादों फिल्म हल लुफुंनायनि मिनि सिनेमा हल बे सिनेमा हलखौ लुफुंमारनो हायोबा मोगथाङाव जुदि खालाममारनो हायोब्ला निश्चयকৈ जोंनि फैबाय थानाय जेनेरेसननि जा थांखि बिथांमोननि लुबैनाय बयबो हाखबनो हानांगौ लोगो मोनलायदों फंबायजों ओमफ्राय बयखौबो खुलुमबाय सिगाङावनो ओमफ्राय खुलुमग्रोना लाबाय मैथा प्रडाक्सननि बिथाङा इउटिउब चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना होदो अननानै आरो लोगोसे बिथांखौ सापर्ट खालामना होदो माने बिथाङा बुहुत खस्थ' खालामनानै स्क्रिप्ट लिरबाय थायो फिल्म दिहुनबाय थायो ओमफ्राय बिथाङा रेटिं इउटिउब चेनेल दङ ब्लग दङ बेयावबो नुबाय थागोन बिथांमोना भिडिअबो हेगारगोन बियो नुबाय थागोन अननानै साबस्क्राइब खालाम दे बाजैया मा होनोमोनलाय बाजै आंनिया बुङा नामा बाजैनिया एकदम माबासो मा नामथाय र' बावदों दे र' माथाय मा होनो हिन्जावनि मुंखौनो बावगारबाय नङा आं अनिता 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 कृष्णा लagi dan nama एकदम Onita Sona Sona Onita Sona dan posto kalam nan sedang Labade khusus bye bye aja berde